So hello friends, welcome back to the channel. My name is Birkhang and I hope guys absolutely fine. So friends, दिनै बे भिडिअ आं नोंथांमोननो माखासे YouTube नि गोदान आपडेट्स फैदों बे आपडेट्सफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअ आं एक्सप्लेन खालामना खोन्थागोन ओके आरो बे गोदान आपडेट्सफोरानो जाहैबाय YouTube चेनेल मनिटाइजेशनखौ लानानै जादों ओके So friends, भिडिअखौ आवगायसिनो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट जुदि नोंथांनि चेनेलखौ गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव जे बेल आइकन बेखौबो प्रेस खालामना अल अपसन क्लिक खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपलोड खालामो बेनि नटिफिकेशनखौ मोननो थाखाय So friends, let's start today's video. So friends, YouTubeआ गोदाननिफ्राय गोदान रुल्सफोरखौहाय चेन्ज खालामगासिनो दं एबा आपडेट खालामना होगासिनो दं ओके So friends, दिनै बे गोदान आपडेट्सफोरा मा नोंथांमोननो फारि आं खोन्थालांसै ओके फार्स्ट अफ अल दङ रियुज कन्टेन्ट जेनेबा गुबुन सासेनि भिडिअखौ कपि खालामनानै गावनि चेनेलाव आपल'ड खालामनाय बेफोरबायदि चेनेलखौहाय YouTubeआ एबारनिफ्राय मनिटाइजेशन खालामनाय नङा होनना बुंदों ओके आङो बर'नि गोबां YouTuberखौ नुनो मोनदों जे गोबां YouTuberफ्रानो मालायनि भिडिअखौहाय कपि खालामनानै गावबा चेनेलावहाय आपल'ड खालामनाय बेफोरबायदि YouTube चेनेल एबारनिफ्राय मनिटाइजेशन जानाय नङा एबा मनिटाइजेशन जादोंब्लाबो फिर YouTubeआहाय डेमनिटाइजेशन खालामनो हागौ होनना बुंदों ओके आरो नेक्स्टआवहाय दङ सेम टपिक जेनेबा नोंथाङा सिगाङाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय मोनसे भिडिअ बानायनानै नोंथांनि चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय आरो नेक्स्ट टाइमावबो जुदि नोंथाङा बे सेम टपिकैनो भिडिअ बानायनानै आपल'ड खालामो बेफोरबायदि चेनेलखौबो मनिटाइजेशन खालामनाय नङा होनना YouTubeआ बुंदों आरो नेक्स्टआवहाय दङ मिक्स कन्टेन्ट जेनेबा नोंथाङा नोंथांनि चेनेलाव मोनसे ब्लग चेनेल ओके ब्लग चेनेलाव जुदि नोंथाङा जेनेबा टेक भिडिअ आपल'ड खालामो निउज भिडिअ आपल'ड खालामो कमेडि भिडिअ आपल'ड खालामो बेफोरबायदि जेनेबा इडुकेसन भिडिअ आपल'ड खालामो नोंथांनि बे ब्लग चेनेलाव बेफोरबायदि मिक्स कन्टेन्ट माने गलाय मोलाय गासिबो मोनसे चेनेलावनो जेनेबा ब्लगबो टेकबो कमेडिबो रस्टिंबो बेफोरबायदि चेनेलखौहाय मनिटाइजेशन खालामनाय नङा एबा मनिटाइजेशननि थाखाय एप्रुभ खालामनाय नङा होनना बुंदों YouTubeआ ओके जेनेबा नोंथाङा ब्लग चेनेल बानायदोंबा ब्लग भिडिअयैनो थांनांगोन स्ट्रेट थांनांगोन नोंथाङा जेनेबा स्ट्रेट गोथोङै जेनेबा ब्लग चेनेल बानायदोंबा नोंथांनि बे चेनेलावहाय ब्लग चेनेलावहाय अनलि ब्लग भिडिअल' थानो मोननाय जानांगोन एबा नोंथाङा बे ब्लग चेनेलावहाय नोंथांनाव ब्लग भिडिअल' आपल'ड खालामगोन ओके जेनेबा टेक चेनेल खुलिदोंबा टेक भिडिअल' कमेडि चेनेल बानायदोंबा कमेडि भिडिअल' एडुकेशननि चेनेल बानायदोंबा एडुकेशननि भिडिअल' रस्ट चेनेल खुलिदोंबा नोंथाङा रस्टिं भिडिअल' थानो मोननाय जानांगोन बेफोरबायदि चेनेलखौसो मनिटाइजेशन खालामनाय जागोन आरो नङाब्ला नोंथांनि YouTube चेनेलखौ मनिटाइजेशन खालामनाय नङा होनना YouTubeआ बुंदों ओके आं गोबां बर'नि YouTuberखौ माखासेखौ नुनो मोनदों जे गावबागाव चेनेलावनो जेनेबा ब्लग चेनेलावनो बिदिनो कमेडि भिडिअबो आपल'ड खालामो टेक भिडिअबो आपल'ड खालामो रस्टिं भिडिअबो आपल'ड खालामो बायदि एबा एडुकेशन भिडिअ आपल'ड खालामो आरो टेक चेनेलाव सोरखौबा आरो गोबां YouTuberखौ नुनो मोनबावदों आङो टेक चेनेलाव माबा ब्लगिं भिडिअबो आपल'ड खालामो रस्टिं भिडिअबो आपल'ड खालामो भिडिअ सं भिडिअबो आपल'ड खालामो बेफोरबायदि चेनेलखौहाय एबारनिफ्राय 2020निफ्रायहाय मनिटाइजेशन खालामनाय नङा YouTubeआ बिदि होनना बुंदों ओके स' फ्रेन्ड्स दिनैनि बे भिडिअआ एसेनोसै जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो एसेनोसै आरो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथाङा नायनानै आरो नोंथाङा माबाफोर डाउट दंबा गाहाय कमेन्ट खालामनानै सोंनो हागोन आं बिनि रिप्लाइखौ होगोन ओके स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै जय हिन्द वन्दे मातरम